Hi guys, back to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव फिन नोंथांमोनखौ बरायबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय। दा लोगोफोर, आं ओरैबायदि भिडिअ लाबोनो सानो, माने सानफ्रोमबोनि आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लाबोबाय थानो हाया। मानो होनबा एसे जोंहा माने माबा थायो नालाय, बेस्थ' जायो खामानिफोराबो अनेक। नङाबाथ' अनेक कमेडि माने माबा माबि जेनेबा बानायनो सानो आरोखि। दा मोनसे जोंहा आंथ' ओरैनो टपिक ससे बानायनानैबो आगारदोंमोन नालाय रुमबां प्रडाक्सननिफ्राय। दा रुमबां प्रडाक्सना मोनसे भिडिअ बरनबावबाय, माने सर्ट मुभि। बियो खोमसि अखोराङाव ना उदां अखोराङाव, बेबायदि आरो जेनेबा मोजाङानो। आंबो नायदों, आंथ' नायबाय थाखायो नालाय, नायबाय आंबो। मोजाङानो, बिराद मोजां जादों। बिराद माने जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि जारिमिना, बर'नि जारिमिनाव दङ आरोना। जेनेबा जारिमिन होननांसिगोन, जेनेबा दङ, जायो बेफोरबायदिनो जुमाय लोंनानै दावराव दावसि जायो। बेफोरबायदि न'खराव जानाय खाहानिखौ माने बिथांमोना लानानै बानायदों आरो। दा बरिया जादों, नोंथांमोनाबो नाय आरो बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो। आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, बेलखौबो अलाव थुनानै हो आरो बिथांमोननिखौ खालामनानै हो। लोगोफोर, नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। चेनेलखौ मोनाखैबा रुमबां प्रडाक्सन होननानै बोबानो बिथांमोननि फिल्मखौ, माने सर्ट मुभिखौ नुगोन आरो बिथांमोना गोदान बानायबावनो आखायाव लादों जानांगौ। दाखालि बावैसो मोनसे आंनाव माने फैदोंमोन, सर्ट माने माबा मा होनो बेखौ, टेलार ना मा होनो, एडभार्टाइज बानायगासिनो दं आरोना बिथांमोना। बेखौ आं साबस्क्राइब खालामदों नालाय, बेनिखायनो आंनाव फैना दंफैयो आरोना। ओमफ्राय आं बेखौ आगारथ'वाखै। दा नैबेखौबो बेखौ आं आगारनो सानदों आरो। दा जेनेबा नोंथांमोना नुवाखैबा डिसक्रिपसनाव आं होनानै, जेनेबा ससे आं माबानानै लाबोदों। बेखौ नायनानै नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायब्लानो मोनगोन आरो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जिउनि मोनसे गुबुन मुङा, जिउनि जोरा। जिउनि मोनसे गुबुन मुङा, जिउनि जोरा। बोहैलाङो हालो दैलो समनि गुथालजों, सिरि सिरि लैथो बिखायाव नुस'मोनै हरै मारुआ। जिउनि मोनसे गुबुन मुङा, सानसेबा दुखुजों जिउआ बुसोम जायो। सानसेबा